माखासे खेथ्रआव माने जों एसेयावनो माने एफआइआर होलायनाय केस होलायनाय बेफोरबायदिखौ जों नुनो मोनो। बे आंनि बायदिबाथ' गाज्रि भिडिअ'ल' लाबोनो नाङा, मानोना जेसे हायो नांलायबाय था बेखौ माने मा होनदों लजिक एन्ड आर्गुमेन्ट होननानै बुङो। माने लजिक एन्ड आर्गुमेन्ट, जाय मानसिया लजिक एन्ड आर्गुमेन्ट रोङा बेफोरबायदि मानसिफोरा माने एकदम दानलायनानै सुथारलायनानै बुलायनानै थैलायलायो। बेनिखायनो जोंनि मानसिफोराबो लजिक एन्ड आर्गुमेन्ट बेबायदि कन्ट्रभारसि माने जुक्ति होलायनो रोंनांगौ। माने जुक्तिनि गेजेरजोंसो माने बाथ्राफोरखौ बुंलायनांगौ आरोना। जों जेब्ला जुक्ति होलायनानैनो जुदि जोङो ससियेल मिडियायाव बे फेसबुकाव जोङो रां मोनोबा, डलार खामायनो हायोब्ला, न'खरखौ सामलायनो हायोबा, गथ' गथायखौ लेखा फोरोंनो हायोब्ला जों बेखौ माब्लाबो गाज्रि बुंनो हाया। बे जोंनि थाखाय जोबोद मोजां। आरो बे ससियेल मिडियाया गभार्नमेन्टखौ ओरैबायदि हेल्प खालामदों, मानोना माखासे गोबां बेखार मानसिफोर दं। माने बै बेखार मानसिफोरखौ माबा मोनसे जब खामानि होनाय बायदि जादों। मानोना दानि जुगाव गभार्नमेन्टआ गासैखौबो माने साख्रि होनानै नायजोबनो हाया। बिनि गेजेराव नैबे जिथुनाखि फेसबुक, इउटुब, बेयो मोनसे जोबोर माने सेमि गभार्नमेन्ट बायदि जोंनि बेखार मानसिफोरखौ माने गोबां सापर्ट आरो हेल्प खालामदों। थ' बेखौ जोङो गाज्रि बुंनो हाया। मानोना जोङो बेबायदि जुदि कन्ट्रभारसि जे जुक्ति, लजिक एन्ड आर्गुमेन्ट, जुक्ति होयै बाथ्रा बुंलायनानै जों जुदि रां खामायनो हायोब्ला बेयो जोबोद मोजांनि खोथा। मानोना जोङो नुनो मोनो ससियेल मिडियायाव माखासे खेथ्रआव माने जों एसेयावनो माने एफआइआर होलायनाय, केस होलायनाय बेफोरबायदिखौ जों नुनो मोनो। बे जोंनि गेजेराव जों समाधान खालामनानै लालायनांगौ। बेफोरखौ माने माखासे खेथ्रआव बेबायदि इसेबां सिरियास लालायनो नाङा। माने जों बेखौ जोङो सावरायनायनि गेजेरजों गासैबो जों समाधान खालामनानै लानो हायोब्ला बिनिफ्राय जोङो साबसिन फिथाइ मोननो हायो आरोना। थ' लोगोफोर, जोबोद बाख्नायनांगोन, जोबोद साबायखर बावनांगोन दिनैनि बे टेक्न'लजि, साइन्स एन्ड टेक्न'लजि ग्लबेलाइजेसन मुगायाव बे फेसबुक आरो इउटुबखौ जोबोर साबायखर बावनांगोन। मानोना बिनि गेजेरजों गोबां मानसियानो दिनै राहा लामा मोननो हादों, न'खरखौ दैदेननो हादों। हिनजाव मानसिफ्राबो गोबां रां खामायनो हादों, सिख्लाफ्राबो रां खामायनो हादों। मोसानायनि गेजेरजों द्रामा दिन्थिनानै, गाबनानै, मिनिनानै, गाबफ्लानानै, बायदि खालामनानै गोबां रां खामायनो हादों। जुदि गाबनानैनो, मिनिनानैनो, गाबफ्लानानैनो जुदि फैसा मोनोब्ला बेयावलाय माथो खहा दं? जेबो खहा गैया, नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? जोबोद गोजोनथावना बियो जोंनि थाखाय। थ' जोङो बेखौ जेसेबां हायो जोङो आवगायलांबाय थानांगोन, जोङो लांबाय थानांगोन आरोना लोगोफोर।